खुलुमबाय बेलासिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै 15 आगस्ट 2020 सुनिबार। फैदो दिनैनि बेलासिनि माखासे खौरांफोरखौ फारि फारि मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय वेस्ट कार्बि आंलंनि केर'नि बाजार ओनसोलाव मैयाहाय हराव अर खामनानै गासै 50टासो दखान सिलिंखार जाबाय आरो 1 कौटिनिबो बांसिन रां खहा जादों होननानै फोरमायनाय जादों। दा बे जाथायनि दायनिगिरिफोरखौ नायबिजिरगासिनो दङ। नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। लोगोसे महाराष्ट्रनि सातारा जिल्लायाव दिनै दहाय फुङाव बांग्रिं फैदों होननानै फोसावनाय जादों। नाथाय बे बांग्रिंआव रावबो थैयाखै। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय RSSनि चिफ हेड महन भागवामा दिनै नागपुराव इन्डियानि फ्लेगखौ बिरहोदों होननानै फोसावनाय जादों। लोगोसे जोंनि बे इन्डियायाव दिनै 24 घन्टानि गेजेरावनो 64,000 सुबुंफोरनियाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। गुबुन फारसेथिं बिथां नरेन्द्र मदिया दिनै 74 इन्डिपेन्डेन्स डेआव 1000 साननि गेजेराव गासैबो गामि खना खनला गामि गासैबो माने इन्डियानि गासैबो मोनफ्रोमबो गामियावनो अप्टिकेल फाइबारनि इन्टारनेटखौ दैथायहरनाय जागोन होननानै बिथां नरेन्द्र मदिया दिनै बुंदों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय मध्य प्रदेशनि पान्ना टाइगार रिजार्भआव सासे रेन्जारखौ मैदेरा बुथारबाय। थांनाय हराव रेन्जारा डिउटि खालामफुबाय थानाय समावनो उनखिजानिफ्राय मैदेरा फैयो। मैदेरा फैनानै बे रेन्जारखौ उनखिजानिफ्राय गाथारनानै बुथारबाय होननानै फोसावनाय जादों। लोगोसे जोंनि बे आसाम मेघालय आरो अरुणाचल प्रदेशआव सानथामनि उनाव गोबां अखा हागोन होननानै बोथोर नायबिजिरगिरिया फोरमायदों। गुबुन खौराङा जाबाय मैयाहाय लखिमपुर जिल्लानि सिंग्रा दैमानि दैजों 4 सुबुंफ्रा थैनांगौ जाबाय होननानै फोसावनाय जादों। बिसोर 4 गासिबो हारसा, रावबो बर' गैया। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय दिल्लीनि चिफ मिनिस्टार बिथां अरविन्द केजरीवालआ दिल्ली रायजोआव बा दिल्ली स्टेटआव फरायसालिफोरखौ खुलिथ'नाय जानाय नङा होननानै बुंनाय जादों। जोंनि बे आसामाव सेप्तेम्बर दानाव खुलिगोन होनदों। नाथाय मा जायो बेखौ जोङो रोखायै बुंनो हाया। खुलिगोनबो जानो हागौ आरो खुलियाबो जानो हागौ। जेब्ला सेप्तेम्बर दान सफैगोन अब्ला जोङो मिथिगोन। गुबुन खौराङा जाबाय दिनै भारत हादरजों लोगोसे गोबां हादोरफ्रानो भारत हादरनि 74 इन्डिपेन्डेन्स डेआव सेलेब्रेट खालामनायखौ लानानै गोबां रंजानाय फोरमायदों होननानै फोसावनाय जादों। लोगोसे डिजिटेल मिशनखौ बा डिजिटेल इन्डियाखौ जाफुंसार होनो थाखाय बिथां नरेन्द्र मदि आरो बिथांनि हान्जानि माखासे लिडारफ्रा नाजागासिनो दं होननानै फोसावनाय जादों। आसा खालामो थाबैनो जोंनि बे भारत हादराव गासैबो डिजिटेलनि जागोन होननानै। लोगोफोर जोबथारनो आं बेखौनो बुंनो सानो, जुदि नोंथांमोना फेस्ला भिडिअ नायनो गोसो दं अब्ला डिसक्रिप्सनाव मोनसे लिंक दङ। बिथांनि चेनेलनि मुङानो जाहैबाय सोमखोर बड'सा। बिथाङा फेस्ला भिडिअ खालामो। नोंथांमोना जुदि मिनिनो गोसो दं बेनि भिडिअखौ नायबानो जाबाय। लोगोफोर दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनो अब्ला भिडिअखौ लाइक खालाम। लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। बाय बाय।